देनाय मायबा मोनसे खालायथारदो जायखिजाया नोंसा बाजैखौ बे साननैसोनि गेजेरावनो न'आव फैनो हानाय खालायथारदो आरो फैसा जेसे नांगौ आं होनो थाखाय तैयार जानानै दङ जायखिजाया केसखौ कमप्लिट खालायथारदो जेनेबा केसखौ गैया खालायदो जेरैखिजाया केसखौ माने गैयि खालायदो आरो नोंसा बाजैया जेन न'आव फैनो हायो थाबनो केसखौ जेन जोंनो देरहानो हायो बेबायदि खालायदो आरो औ बेखौथ' खालायखानांगोन औ औ बेयाव थांनांगोन आरो ना देनाय आं बिखौ राजि खालायहोनि न'निनो खोथा न'जों न' दा रायज्लायनानै बेफोरबायदि खालायाबा गथ'नि फिउचारनिबो खोथा दङ औ रानिया ना बे बिब'आनो दा माबा माबि बेबायदिनो बायनायफोरखौ लोंहोगासिनो खस्थ' जाथारदोंलै बिराद गथ'आ बिराद खस्थ' मोनथारदों माबोरै जुगामिखौ माने बे साननै सानथामनि गेजेरावनो रिहा मोननाय खालायथारदो आरो दा गथ'आ बेबायदि थाबाय थाब्ला बिमानि गाइखेर मोनजायाबा नांगौबायदि देरनाय नङालै औ बेनोथ' औ बेखौथ' खालायखाथारनांगोन आं दा रायज्लायनि र' आं दिम्पोलजों देलाय दोनथ'नि आं दे औ आइ मा दिम्पोल टेन्टआव लांबाय नामा नोङो जिरायनो खस्थ' जाथारदों बेना दिम्पोल ओइ मा दिम्पोल आइ दिम्पोल आइ पापा मा बिराद उन्दुनो ओंखारखादों आं उन्दुनो मोनाखै आं पापा हराव रायनो थाखाय बिराद टेनसन ओंखारखादों आं जेराव मोनो बेयावनो उन्दुलांखायो मामोन बेनिखायनोथ' आं नोंखौ मोनसे खोथा बुंनो नागिरदों आइ बेफोरो नोंनि खामानि नङाथ' नों दा सिख्ला मानसि फरायनांगौ नोंनि मावनांगौ खामानिफोरखौ मावनांगौ सिमांफोरखौ फुरा खालायनांगौ दा नों अबाव गथ' फेदेरनो हानो बेफोरखौ पापा दाथ' उफाय गैयाना आं खालायाबा मा खालायनो रानिखौ बेबायदिथ' दोननो हायाना सोर नायनो बेनोथ' बिनि बिमाया नायगोन ना बिमाया फैब्ला पापा बिनि बिमानि खोथाथ' आंनि सिगाङाव बुंनाङानो पापा खर'आव डाइरेक्ट नांखायो आंना सिनेटनो सैखांखायो आङो बिनि बिमानि बाथ्रा बुंबा बे 2 नाम्बारिखौ आइ आं मिथिगौ नों रागा जोंदों नाथाय उफायथ' गैया बिनि बिमाखौथ' लाबोफिनखानांगोन दा नोंसोर आइनि सायाव केस सोलिगासिनो बिबो बुंनाङा बुंफ्लांबाय खोथाफोरखौ दा नोङो थांनांगोन कर्टआव मानो कर्टआव थांनांगौ आंलाय बिनि गोबाङैनो थांनांगोन नोङो बुंनांगोन आरो खोथाफोरखौ नंखायसो मासो बेफोरखौ बुंनांसिगोन बिनि सायाव जा केस सोलिगासिनो बेफोर नंखाय गोजा बे हौवासा हिन्जावसाफोर जा माने जोनोम जानायाव जायफोर खोथा जादोंमोन बेफोरो एसे दुखु मोननानै बुंफ्लांनायसोमोन बिनो फिसाजो बिनि आइयाबो जोंहानिनो आइनिनो फिसाजो बेफोरखौ नों बुंनांगोन रागा जोंनानै बेफोरखौ बुंफ्लांदोंमोन होननानै नों बुंनांगोन आरो नोंबो बुंनांगोन नों मोनसे खोथा बुंदोंमोन ना नार्सना डक्टर सोरनिबा सिगाङाव बुंदोंमोननो बिखौ पुलिसनियाव हमना लां बे गथ'खौ गावनि गथ' होनना बुङाखै बेफोरखौ नोङो बुंनांगोन आरो पापा बे 2 नाम्बारिखौलाय माने बिखौलाय मानो लाबोफिनबावनांगौ आंनो मोजाङै मावगासिनो आं नायगासिनो माथो आगैखौ बिलाय फैबाबो नायखानाय नङा बियो ओरैनोसो बुंफ्लादों बियो फैनो लुबैनानै जेराव थानो हायाखै बियो बेनिखायसो बुंदों ओरैनो बियो बिनि केरेक्टारखौ मोजाङैनो मिथिगौ आङो बियो नंखाय बुंफ्लादों नोंखौ फुस्लायलायबाय पापा बियो माब्लाबाबो आगैखौ गनायखाया बियो आंनि सिगाङावनो बुंखादों बियो खेबसे बुंबा जा बुङो बेखौनो खालायखायो बिनि गोसोआव आगैनि थाखाय जेबो अननाय गैखाया बियो जेलाव थानो बानानैसो नोंनि सिगाङाव नाटक खालायदों बेफोरखौ दे मा दिम्पोल दे नोंसा आइया गाज्रि दे बियो फिसाजो होनना सानाखैमोन बिखौ नाथाय बियो बिमानि गोसोआ गलियो बियो फैब्लाथाय अनगोन ना दा जों गोजान बेबायदिनो बै समाव आरो बिनाबो एसे माबा माबि सोलिबाय गोसोआव फिसाला नागिरदोंमोन मोनासै नाथाय दा बेबायदि नङाना बियो फस्थायदों बियो बेसेबा गाबखादों जेलाव फिसाजोखौ नायनो लुबैदोंनो गाइखेर दौनो लुबैदोंनो बेसेबा गाबै बुंखादों बिनि गाबनाया गोलेदि मोदैसो पापा नोङो जेबो हमनो हाया नोङो थगायजालाबाय आइ नोंहाबो खस्थ' जादोंना आइ नों नायनो हायाथ' नों बे साननैसोआवनो बेबायदि अबस्था जादों बे गथ'खौ बिमाफोरासो नायनांगौना बिमानिसो खामानि बेफोरो नों बिमा नङाना बिब'सो मानो नायनो हायाखै नायदोंआनो माथो बे बिमाना बिनिख्रुइ मोजांसो नायो आङो बे फैब्लाबो जेबो मोजां नायखाया आं मिथिखागौ आंसो नायखानांगोन बेखौ नायखाया बियो आगैखौ आंसो नायखानांगोन आं नङाब्ला आगैया जेबोआनो जानाय नङा बियो थानायानो नङा बियो मोजाङै बेमारि खालायजोबगोन बियो जाहोआलासिनो आंसो नायखानांगोन बिखौ आं गैयाबा जाखाया बियो दे नोंनो नायगोन दे नोंनो नाय नोङो अनो नोंनिनो बिनानाव दे नोंनो नाय थेवबो दा नोङो थांनानै कर्टआव बे खोथाखौ बुंहैथार नोङो उकिलजों खेबसे रायलाय नङाबा आलाय सिलाय जायोना बेनोबो बिमा नांगौ बिमानि अननाय माने बिमानि अननाया गुबुन जायो माने नोंबो अननो देनाय थेवबो बिमाखौबो नांगौ नाय गुबुन बिमानि अननाया
गुबुन जानो हागौ गुबुन बिमानि अननाया थार जानो हागौ नाथाय बे बिमानि अननाया माब्लाबाबो थार जानो हाया हनै आगैया गाबहांबायसो नों आगैखौ अनना अना नों आगैनि मोजांनि खोथाखौ साननानै थांनाय आइ बिनि बिमा नांथारगौ नाय नोंखौ सोर अना होनदों नों अनो आं मोनथिगौ थेवबो बिनो बिमा नांगौना माइफानि बिमा बियो गावनि फिसाखौ फिसा होननानै बुङा फैनानैबो जेबो खालाया बेयो आं मोनथिखागौ रानि फिसाया उन्दुदों आं दसे बायजोआव थांनानै फैनि आं हासुनो ओंखारसोदों रानि सना नों उन्दुथ' दे आइराखि दे आं थांना फैनि हासुना फैनि आयौ सोर गथ' बिलाय उन्दुना दं दे आये बे जायगायावलाय माथो गथ' नुफेरामोन आङो सोर गथ'आ बेबायदि फुथुनानै दोनखौ सोरबा गालांबायसो नामा बे गथ'खौ आंहासो गथ' फैनो होनना बेसे नागिरबाय थायोमोन गथ'खौनो सासेबो मोनासै बे गथ'खौ सोर दोनमारदोंथाय बेयाव सोरबा खाथियाव नुदों मानसिफोर दंना गैयाहाय लाना थांसै नामाहाय आङो सोरबा फैदों नामा हिन्जावसाना हौवासा जाखोरे गथ'आ जाबाबो जायोहाय आंनो हिन्जावसाबाबो जागोन सोरानि मारहाय बे गथ'आ सोर दोनमारदों गथ'खौ बेयाव आरो मालाय सोरबा बिमायासो दोनथ'दों नामा दसे थाथ'थों होननानै माथो गथ'आबो लान्थि गस्ला सस्लाबो जेबो गैया सोरबा भिखारिफोरनिसो नामा मोजां मानसिनि नङा जेनेबा बेबायदि माबा बायदिफोरनि नङा आरो जेनेबा ना भिखारिफोरनि माने बेफोरसो बेबायदि लामाफोराव गस्ला गाना लाफा माबा गथ'फोरखौ दोनलाङोना मोजां मोनसेल' अबावथो दोननो बे भिखारिफोरनि गथ' नामाथाय लान्थिथिबो गथ'आ आयौ बेसेबा उन्दुथारदों मा खालायनोहाय दा आङो लांनो ना मानो आरो मालाय सोरबा दोनथ'लांसोदोबा खावनायखौ नुलाबा अबावबा माबासो केससो नांलाबायगोनसो ना मायो मा खालायनो दा गथ'खौ नुनानै लांनोबो लुगैथारदों आं ओइ रावनिबो गथ' नङाहाय बे सोरबा गालांदोंसो खोमा बेखौ लांसै आं जायखियानो जाया मानो लाना थांसै आं बे गथ'खौ दानसोरां नों बुंलाय नों जोंफोरजों मा सुथु दङ जों सानैजों मा सुथु दङ नों बुंलाय जोंफोरखौदि बेबायदि खालायगासिनो नोङो हा मा बुंखौ नोङो बाजै बुजिस'हायै खोथा बुङोलाय बाजैयाबो गेजेर आंहालाय बाजै नोंसोरजोंलाय मा सुथुर जानो बाजै नङाब्लालाय नोंलाय मानोथो होनबालाय बेफोरबायदि खालायखौ आं मिन्थिगौ नोंनो बुंदों बेफोर खोथाखौ अख्रांनि सिगाङाव औ मिन्थिगौ आं नोंनो बुंदों अख्राङा खिथायाखै आंनो नाथाय नों बुंदों होननानै गिदों बेयो गथ' मानसि नाथाय आं मिन्थिगौ नोंनो बुंदों नोंनि अनगायै आरो सोर दंबावो बेफोरखौ बुंनो हानाय मानो बुंनांगौ बेफोरखौ गथ' मानसि सिगाङाव उदै सफ्लंगोन थै बख'गोन बे दाबो स्कुलाव फरायनाय गथ'ना एसेबां बुजिनाय जायाखै औ बाजै नों गोरोन्थि सानफ्लांदोंलै बाजै मानो आं बुंनो दे न'आव थानाय मानसि न'खरनि बायदि मानसि मानो बुंनो आरो माने आं बुजिज'हायासै आं मानो बुंनो खोथाखौ बाजै नाय दानसोरां आंहाथ' बिमा बिफा गैखायानो जेबो नङा दिनै आं बे न'खराव हाबा जाबायानो नाथाय अख्राङा बिमा बिफा गैयि मानसि मिन्थिबायना मावरिया नोंबोलाय माथो मावरियानो मावरियानि साननाय हनाय बेसे माबायदि अबस्था जायो मावरिया सासे गथ'आ नों मिन्थिखागौ माथो सासे मावरिया जानांगौआ सासे मावरिया गथ'आ बेसे दुखु थायो जिउआव बेसो मिथिगौ मिन्थिबायना ए बाजै दा नों आंखौसो दाय होबाय आरो होनबा दाय होआखै आङो नंगौखौसो बुंदों नों नोंनि जिउआव मा खालाया जेबो लोब्बा गैया आंहा मिन्थिबायना नोङो सोरखौ मोजां मोना मा लोङो मा जायो सिगारेट सोबो मायबा सोरगोनि रोसि सोबो मायबा लोङो मायबा लोङा बेफोर नोंनिसो खोथा मिन्थिबाय नों जोंफोरखौ बेबायदि गेजेराव दालाबोसै मिन्थिबायना सोरगोनि रोसि आरो बेफोरखौ खोनानानै नों दा सान अख्राङा आंनो बाथ्राखौ खिन्थादों होननानै नोंखौ बुंदों होननानै अख्राङा खिन्थायाखै नाथाय आं मिन्थिगौ आरो आं मोनसे बाथ्राबो मोजाङैनो मिन्थिगौ नों जेरैबायदि देखायो सा मोजां मानसिफोरनि गेजेराव मानसिफोरनि सिगाङाव नों बेबायदिबो नंबावा थारैनो नोंनि केरेक्टारा गुबुनसो नों सायाव गुबुन देखायफ्लायो सिङाव गुबुनसो नोङो बांद्राय खालायनाङा दानसोरां मिन्थिबाय गासैबो खोथानि गासैबो खामानिनि लिमिट थायो लिमिट क्रस खालायबा रावबो धैर्य हमनो हाया आंनि बिफावनिफ्राय गोजान जाना थादे नङाबा खिन्थु खोथाया गाज्रि जागोन मा खालायगोन दे बाजै नोङो मा खालायगोन बाजै नोङो मा खालायगोन आं मोजां जाबाबो गाज्रि जाबाबो आं नोंसिनि न'आवनो दं बाजै आंखौ रावबो होखारनो हाया आरो आं मोजाङानो बयनिबो सिगाङाव आं मोजांसोखा नों गाज्रि बुंब्ला मा जानो आंखौदि गुबुनफोरा गाज्रि होनना मिथियाना बाजै सना ल' दे एंगारबाय नोंनि आखाइखौ बाजै हमबाय थानोसो लुबैदोंमोन आं बाजै केरेक्टार लुज नों सासे मोजां सेंग्रा नंखाया नोङो केरेक्टार
जारलुस नोङो गाज्रि मानसिसो नोङो गाज्रि गोजोनि मानसि नों जोंहानि न'आव बेफोरबायदि हाबफैदों आरो नों सिखिरिनि गोसोजों गेलेगासिनो नोङो सिखिरि आरो जोंहानि न'खरनि सुख शान्तिनिफ्राय गोजानाव था नोङो मिथिबाय नों मालाय मानसि मालाय जानानै था आरो बांद्राय जाब्लाथाय नोंखौ आं बे न'निफ्राय होखारहरगोन मिथिखा बयनिबो सिगाङाव नोंनि बे गाज्रि आखलनि गाज्रि मानसिनि आयनाखौ बयनोबो देखायगोन आं दे बाजै जागोन दे आं नेनानै थाबाय नोंनि चेलेन्जखौ आं एक्सेप्ट खालायबाय आंखौ होखारहरनो नोङो मानसिफोरनि सिगाङाव आंनि महर माने आंनि केरेक्टारनि आयनाखौ देखायगोन नोङो आं मोजांनि गाज्रि माबायदि दे जागोन दे आं गनायनानै लाबाय देखायदो नोङो हागौबा ओले बिराद समायनाखा बाजै नोङो एंगार फाप्पिसो फाप्पियाखायसो आंखौ दांनाङो नोङो दे एंगारबाय दे खिन्थाजोबगोन आं नोंखौ Of course, baby.